जों 37 বছর চিনে এডিসি মামানি নিরক যতন সাইমাখা 37 বছর নিনি রিজনাল পার্টি রক 7 বছর মতো টোটাল চালকলা ও জোট বাই জোট সরকারफ्रा তংমানি বাই बाद बाकी इनके रीजनल पार्टी रखते मा चालक लिया CPM रखनो मैक्सिमम चालक का जों आसो कदों मा चालक जागमानि वो जों जेकुनु लोको खावानि मथा खावानि निनि राज्य खावानि जों कायसा रुल्स एंड रेगुलेशन बा जोंनि तामसनाय रायदा तंवानि नां रायदा तंखेसि बेबाक सामंसा बनो माने लाई चले माव किंतु एडिसी नि आसो कदोंमा बसर जे नांगमानि रायदा जे नांगमानि रुल्स रक जे नांगमानि एक्ट रक सना जागिया नों रंवै नायदि जों जतनो सिबो अरनि बलंनि बुफां तलां थां हांगे कोनो टैक्स नाने निसिनि स्कोप करे हासिं बालो थुंजलां थां दं अरनि कोनो स्कोप करे बाहायके बल तलाङो नेने बलंनि मैखो थंतलाङो नेने तामसने गैस र गोबां कंपनी फायो जों टैक्स माया ओ स्टेट बागै रहमानि किछि सा बनो माव गे जे जागा सिले अरनि सि प्रॉपर्टी सिनि सम्पन्न तलाङो नेने आ जागा जों टैक्स नानानि सिनि रूल सुजा करे आइन सुजा करे गे बाहायके नसिनि गोबां मार्केट दं मार्केट ऑफ बहायनो माने बरनो बाहायके टैक्स कलेक्शन खायने बनि सिस्टम रक सुजा करे सिनि हा बहायनो तिनि सिनि हा नि जे रूल्स दंनि नां माने एडिसी नि मुताबिक बबो खायजा करे गे जों एडिसी फाइमानि यागुलो जों 5टा मतसिनि रूल्स पास खालायला हा एक नम्बर तो नि रजतो साइमा खायग्रता तिप्रालेन जों रूल्स सनानानि थांमाया बनो जों रेजुलेशन मा खायो बाहायखेनो जों नेने लैंड यूज बिल जों तबावो नेने विलेज कमिटी नि एक्ट जों रूल्स नाखा जनरल इलेक्शन नि रूल्स नाखा अमायके ताबो टैक्स निबो जों रूल्स नाय तंगो नेने तामस नाय फरेस्ट निबो ता एक्ट नानाय रूल्स नानाय अमायके जों 5टा जों रूल्स बिल पास खाले हा बायखेनो जोंनि प्लेनिंग महाराजानि नेतृत्वे आनिसे सिगां सानाय सायथा जों जतनो सिवो जोंनि हानि आरे थिगना करे ताबो रन्डे एग्जाम्पल जों एक थांखे फटामाति खाय थाङो बर' बायसिनि सिमना एडिसिनि जों सायमेया बनो जों सिनानि नाङो जों सिकेसि बर'सिनि एरियाव ते हामाया किन्तु जों सिया ता न फेसिलिटी र नाहि होय फासि पित्रा बाजार गां पंचायत फासि हारो ना ते सरकार फाय हांके माने जोंनो अमहायके खायो जे आइ हा खांके अमहाय फेसिलिटी मानाय यांके माया सपोज न देमनो टाउन खायने पित्रा न टाउन कमिटी खायसिना गे बुजो तो वासने टाउन कमिटी सिं हांके टाउन के डेवलपमेंट ना गे जोंनो yang singling tawbang khalaयै आइ कोआरने खाकसा दुलसिना पित्रा टाउन सिने हांकेबा ओलो फाइनान्सियलो अमहाय ngui पाइमानि चान्सेस दं गे जोंखे वासया टाउन ने हाबाहि आयं हानाय गे बाहेरनो जों ताबो सेटेलाइट बाय डेमार्केशन खायनानि बागै जों प्रोसेस खाय दं फाइनान्सियलो जतनो ओ सेटेलाइट डेमार्केशन न यूज खायै प्लेनिंग खायमानाय ते सिनाय ताबो जे जों आईपीएफ रंनि तिप्रालेन हि जे मैप तै गुरिमानि नंमानि बक्सिले तामसना हाय रेजा आसुसि मैपो सिमिसि जों सायमानो जे अम आसु जराहि गबै गबैबो हंके ब थिगना सिगरिख जे उताक तिप्रालेन हि मैप अंगलाय दंमानि एडिसिनि मैप हि जे फुनुक दंमानि ब गबै गबै वया मैपो सिमिसि सिमना अमसि हाय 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 हि नोकजागो गे बनों सेटेलाइट बाय डेमार्केशन खाई फिजिकल वेरिफिकेशन खाई बर 8-9 मास समय साव
Ake borono rawi thong jotono nini soft copy hard copy available ngui thangnai 8 mas 9 mas ni pore hinke ge nang moja wise nini population busu nini oro sikito poriman busu agriculture khainai busu nini lekha porejak mane graduation khaijak busu chakri khainai busu thong borok o kaisa o click ro hanke o single hin click ro kin aro details pais paine ha nini kwaimura hi ho hanke oro ni koita para tong thung si phaine ha ge oro jaga o tuma chas khaike ha kognai o area wo bo haichen na borok thung thigna khai kalangnai oma hajake jong khairon nai tong ge chini land ni je demarcation alienation jong complete ng thanai financial jong test ni pore hinke jong aro jaga omno nu approve khairi ro hanke nu ulo financial te oma high problem ungriya thane